Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रोडक्शन यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआनो जाहैबाय जोंहानाव दिनै ओरैबायदि बोसोरनि उनाव माने लोगो मोनाखैमोन आरोना आङो सारमोन फैनो नागिरदों आरोना आं सिगाङाव मोनसे बिजनेस मावदोंमोन नालाय ओमफ्राय बिसोर सारमोना माने बङाइगावआव फैदोंमोन ओमफ्राय दा आंखौ लोगो लालांनो नागिरदों बिराद बोसोर जाबाय नालाय आं लोगो मोनलायो हाबा जानायनिफ्राय खनसेबो लोगो मोनाखै ओंखायनो दिनै आंखौ सारमोना लोगो हमलांनो नागिरदों सासेया जाबाय तामुलपुरनि सासेया जाबाय नलबारिनि आरोना दा सार बिथांमोना फैगासिनो ओमफ्राय कास्टमारबो फैगासिनो जोंहा बियानि फिसाबो फैदों आरो बियानैनि लोगोफोर फैदों आरोना बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामना होनोसै होननानै ब्लग भिडिअ लाना फैदों आरोना हांसो गारमाजों स' बिदिब्ला नोंथांमोना नेनानै थादो नायनो थाखाय दे जोंना मोनफैबाय बियानैया हेलमेटा खुलि हेलमेटा हेलमेटा खुलि मा बैयाव बिनिसा गाज्रिना लायबाय मा फैदो फै आलासिदो फै नाय कक'आ बागान नायनो फैग्राफोरा बेसेबा गोबावनि उनाव सारमोनखौ लोगो मोनबाय नै सारा जाबाय कत फरायसै सार मइतो नलबारि फरायसु नलबारि ना आरो आं गौतम ब्रह्म तामुलपुरनि नै तामुलपुरनिफ्राय फैदों आंना माथोआ बारा जाला दे जाबाय सप्तासे नै सारमोन फैदो जोंनाव दे हाय होन सार खनसे दे थेंक इउ मागोफोर सारमोननिफ्राय आङो बे क्रिमखौ लाखिबाय मोननैल' मोनबाय ओमफ्राय नै बेखौ लाखिबाय कलगेट बियो ओमफ्राय इयो साबोन निम तुलसि ओमफ्राय बेखौ लाखिबाय आङो नै ओमफ्राय पापाया फेस वाश बिराद मोजां बियो दागफोरा खारो नानिखाफोरा खारो मोखाङा मोजां जायो खावलाया